बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आं लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनिफ्राय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे स्पेशल हाबाफारि आं लानानै फैदों। नोंथांमोननि आर'ज खावलायनाय दङ, नाथाय बे आर'ज खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां नोंथांमोननो आं मोनसे भइस कल रेकर्डिं नोंथांमोननो खोनासंहोग्रोनो सानबाय। अब्ला नोंथांमोननो खोनासंदो। मा होनदों? दाखालि आं न'आव फिसायनि थाखाय आर'ज खालामहरदोंमोन ना। बियो एबाराव 6 दिन जाबाय नै जौ फेयाखै। ओमफ्राय मैयाहाय फार्स्ट टाइम गिर्जायाव थांदों आरो। दे प्रेज द लर्ड, प्रेज द लर्ड। बियो गोबां बोसोर जाबायमोन गिर्जायाव थाङा, ओमफ्राय गिर्जायाव थांनो थांबाबो थांनो हाया होनना बुङोमोन। ओमफ्राय जौ लोङाबा थांनो हायामोन आरो। सानफ्रामबो जौ लोङोमोन, न'आव थानो बायोमोन। ओमफ्राय बिदिनो गोबां खोथा बाथ्रा गाज्रि रायफैयो बुंफैयोमोन आरो। ओमफ्राय बे 6 दिननि गेजेराव न'आवबो थाब फैदों। ओमफ्राय स्रि थानाय नुदों आं। दे। ओमफ्राय मैयाहाय फार्स्ट टाइम गिर्जायाव थांबाय आरो। हारसिंनो थांदोंना? दे। गावनो थांनो गोसो जानानै आं गिर्जायाव थांगोन होननानै बुंदों आरो। मोजां। जेन' बियो गिर्जायाव थांबाय थानानै गावनि गासै मावनाय पापफोरखौ जेन' रायथिनानै लाहैनो हायो। लाजिनाय गिनायफोरखौ इसोरा गोजान खालायो, बिनि थाखाय फोथायनानै होबाय सोरबा। दे जागोन दे। सिगांनि समफ्रावथ' बियो जौ लोङालानो थानो हाखालामोन। गोबां बोसोर जाबोबाय निसाजों गब'ना थानानैहाय। बे 6 दिननि गेजेरावहाय स्रि गावबो गावनि मावनाय पापखौ होखांबाबो मोखां सोम दसे थाबाय थादों आरो। ओमफ्राय बिनि देहायावबो लेबार जाखाबायमोन नालाय सिमोन जुलाइ मासाव जादों, देग्लायजों बोसोरसे जाबायमोन। ओमफ्राय डक्टरनावबो थांबाय, डक्टरा बादा होबाय जौ दालोंसै, जौ लोंबा मुलिया खाथिया होननानै। होमब्लाबो बियो मुलिबो जायो, ओमफ्राय जौबो लोङो। ओमफ्राय मुलिखौ लायजोबाखै आरो, खस्थ' फोजोबाखै, ओमफ्राय बेमाराबो हामजोबाखै। ओमफ्राय जागोन लोंगोन थैनायसिम माला थैनायखौसो नेनानै दं, बेबायदि गोबां खोथा बाथ्रा बुङोमोन आरो। दे। जेन' बेबायदि देहायाव सोखानायजों लोगोसे आंनि जिबनावबो सोखाजानायखौ मोननो हायो। बिनि बेमारफ्राबो सोखाजायो। दा मुलि जाफिननो गोसोखांदों आरो। बे मुलिखौ बेनो सोखाजानायखौ मोननो हायो, बिनि थाखाय फोथायनानै होबावफिनबाय। दे जागोन दे हामबायसै। अब्ला नोंथांमोना खोनाबाय बे भइस कल रेकर्डआवहाय। बे भइसआनो जाहैबाय चिरांनि सासे आब' रैसुमै। बिथाङा आंखौ आर'ज खावलायदों। आर'जनि फिननायखौहाय दिनैहाय बियो मोननो हाबाय। इसोर थारैनो बिथांनि लोगोसे थाबाय। बियो गोबां सम बेबायदिनो निसायाव गोग्लैनानै थाबायमोन। बिनि लिभारा डेमेज जाबायमोन, लोङाब्लानो थानो हाया, बेबायदिनो निसा लायाब्लानो थानो हाया जाबायमोन। गिर्जायाव थाङिया बेसेबा गोबाव बोसोर जाबायमोन। जों बिथांनि भइस कल रेकर्डिंआव खोनादों। आं बुंबावनो होननानै सानाखै, नाथाय इसोरा बेखौ दिनै अनदोंखाय बियो दिनैहाय गोथाङै थाबाय। नाथाय इसोरखौ बाख्नायनो बेबायदि समावहाय बे दिनै इसोरनि महिमाखौ नुनो मोनबाय। अब्ला जोंनि जिबनाव बेनिख्रुइ देरसिन रंजानायखौ जोङो बहा मोनबावनो? बेनो दिनैहाय आब'नि जिबनावबो, बिथांनि न'खरावबो बयनिख्रुइ इसोरनि देरसिन होनाय बोर होननानै जोङो मिथिनो मोनबाय। अब्ला जोंनि जिबनावबो दिनै इसोरा बेबायदिनो मोनसे बोरखौ होनो थांगासिनो दं। नाथाय बिदि होननानै जों पापाव गोदोनानै थायोब्ला जानाय नङा। जों इसोरखौ मिथिबायब्ला, जों मोनबायब्ला इसोरखौ जों मोजाङै दाव खालामनो नांगोन। अब्ला आरो बेवहाय आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव सासे आदानि टेस्टिमनि नोंथांमोननो होनो सानबावबाय। थांनाय लास्ट भिडिअ'आवहाय आं आदानि बे आर'ज खावलायनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन। बेबायदिनो जोंनि आर'जआवहाय फोरबोआ खोनासंनायनि गेजेरजों आदाखौ सोखाबाय। बिथाङानो जाहैबाय हिद्य बसुमतारी। बिथाङाबो चिरांनिमोन। बिथाङा खिनायाव गोबांथार गोब्राब खस्थ' सैनांनाय मोनोमोननो, आरो बिनि जिबनावहाय बेनिखायनो दिनै हामजानाय मोनैखाय फोरबोनियाव आसा लानानै बरसा लानानै फैबाय। नाथाय बेबायदिनो बिनि आसा आरो बरसाखौहाय फोरबोआ मोजां खालामबाय। बेनिखायनो आदाया बेबायदि लिरहरदों आंनियावहाय मेसेजाव। आं बे लास्ट भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना नायब्लाबो नुनो मोनगोन। प्रेज द लर्ड, आंनि देहानि खावलायनाया मोजाङाव फैबाय, इसोरखौ हामबाय होनदों। आमेन। इसोरखौ हामबाय होनदों। आंबो बे समाव इसोराव बाख्नाय जाथों। गासैबो खामानिनि गासैबो मावनो हाग्राया
फोरबो जिसुआसो दिनै आं नङा नों नङा नाथाय जों इसोरनियाव गाबनो हायो जों इसोरनियावहाय बिनो हायो अब्ला इसोरा जोंनि बिनायखौ जोंनि गाबनायखौ खोनासंनायनि गेजेरजों जोंखौहाय गोजोननाय सान्थि आरो रंजानाय लोगोसे जोंनि देहानि सैनांनायखौबो बियो गोजोननायाव लाबोनो हायो अब्ला जों फैदो बे समावहाय आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनि नाथाय आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव गुसुङै बाइबेल सिरि मोननैसो आं फरायनानै नोंथांमोनखौ मिथिहोनो सानबाय दिनैनि बे बाइबेल सिरिखौ आं लादों जाहैबाय दिनै आंनिसिम गोबांथार बेबायदि आरज खावलायनाय फैयो बांसिनानो आइजोफोरनि बिमा माहारिनि आरज खावलायनाय बिथांमोननि बिसाया लोंनाय जानायाव गब'नानै थायो बेबायदिनो गोबांथार नारादरनि सैताननि बा संसारनि आनजादाव बिसोरो जेननानै थायो बेनिखायनो बिथांमोननि थाखाय जायफोर बिथांमोना गोबांथार निसायावहाय गब'नानै थायो बिथांमोननि थाखाय आं बे बाइबेल सिरिखौ लाबोदों इसोरा जोंखौ बाइबेलावहाय मा बुंदों जों जुदि लोंनाय जानायाव गब'नानै थायोब्ला जोंनि थाखाय बाइबेला मा फोरमायदों मानोना जाय लोंनाय जानायाव गब'नानै थायो बेखौ बाइबेला जोंखौ मा होननानै फोरोंदों जों बेखौहाय दिनै बुजिना लानि अननानै सोरबाया बेदिनो लोंनाय जानायाव गब'नानै थायोब्ला आंनि भिडिअखौ नुनायाव गोसोआवहाय दुखु मोननो हागौ नाथाय बिथांमोननि थाखाय इसोरा दिनै मा फोरमायदों आं बेखौसो नोंथांमोननो बुंनो लाबाय अब्ला जों बे समाव बाइबेल सिरिनायनि बोसोन बिजाबनि 20 सिरि बेवहाय जोंखौ लिरदों जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुर्ख खालामो लोंग्लुंनाया मुर्खफोरनिसो खामानि होननानै बुंदों जों दिनैहाय जायफोरनोखि न'खरनि बिगोमा जानानै न'खरनि दैदेनगिरि जानानै बेबायदि लोंनाय जानायजों गफबनानै थायो सानथ्रोब हन्थ्रोब जुदि गुबुनाव थायोब्ला आंनि हिन्जावा मा जादों आंनि गथ' गथायफ्रा मा जानानै दङ जों बेखौ साननो हायाब्ला जों मुर्खआव गोग्लैगोन बाइबेला जोंखौ बेनिखायनो बुंदों जौआ नंखाय गोहो होयो जों जुदि जेबो लोङाब्ला जों जेबोखौनो बुंनो हायाब्ला जों जुदि लोङा जाया थायोब्ला जों जेबोखौनो मावनो हायाब्ला अब्ला जोंनि जिबना मा जागोन बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जौआ नंखाय गोहो होयो जौखौ लोंनानैहाय निसाखौ जानानैहाय जोङो बुंनो हायैखौ बुंनो हायो मावनो हायैखौ मावनो हायो बुलायनाङिखौ जों बुलायनो हायो अब्ला बेयो जोंखौहाय नंखाय गोहो होयो होनना बुंदों जोङो लोङा जायालासिनो फोरबोनियाव थानायजोंसो जोंनि गोहोफोरखौ जोंनि सक्तिफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय जों बाहायनो नांगोन अनलायग्रा लोगोफोर बेनिखायनो मा होनदों बांद्राय आरो जौ लोंनाया मानसिखौ मुर्ख खालामो जायनोखि बेबायदि लोंनाय जानायाव गोदोनानै थायो बिथांमोनखौहाय दिनै बाइबेला मुर्ख होननानै रुजुदों साननो रोङा होननानै रुजुदों मानोना बाइबेला जोंखौ बुङो बयनिख्रुइ साननो हाग्रा श्रेष्ठ जिब होनना बुंदों मानसिखौहाय बयनिख्रुइ गियानिसिन जोंखौ इसोर अननायजों सोरजिबाय अब्लाबो जों मा मुर्खफोरबायदि जोङो संसारनि बेबायदि गाज्रियावहाय जोङो गोदोनानै थाबाय लोंग्लुंनाया मुर्खफोरनिसो खामानि होनना बुंदों अब्ला जों माजों रुजु जायो जोङो लोंनायाव गब'नानै दंब्ला आं संसाराव बेबायदिनो आन्दायनानै दङब्ला आं मुर्ख सासे बाइबेला जोंखौ रोखा बुंदों नाथाय जोंनि बिबाना मा आंहा जुदि जुलि लाबायब्ला आंनि बिबाना मा आंहा जुदि गथ' गथाय जाबायब्ला आंनि बिबाना आंनि न'खरखौ नायनाय आंनि बिहिखौ अननाय आंनि गथ' गथायनि फोरोंनाय फेदेरनाय गासैबो बिबानखौ आं रुजुननानै लानांगोन दिनैहाय सोरबा आंनि बिदा जानायफ्राबो बे भिडिअखौ नायनो हागौ आंनि फंबाय जानायफ्राबो बे भिडिअखौ नायनो हागौ जायफ्रानोखि बेबायदि संसारनि गाज्रि आखुआव गब'नानै दं बिथांमोनखौ आं आखाइ खबजोबनानै खावलायदों अननानै फोरबोनि महिमानि थाखाय नोंथांनि जिबनखौ नों जुदि बाहायोब्ला नोंथांनि जिबनाव रंजानायखौ गोजोननाय आरो सान्थिखौ मोननो हागोन जों साननो हागौ संसाराव गोबां समस्या फैयोब्ला आङो लोंनायजों दान्दिसे सम बावगारनि दान्दिसे सम बावगारनाया जानाय नङा जोङो अराय समनि थाखाय जों बावगारनो हानाय जानांगोन अराय समनि थाखायसो जों गोजोननायखौ लानो रोंनांगोन अनलायग्रा लोगो दिनैहाय इसोरा जोंखौ एसेबां समायना सोरजिबाय एसेबां साननो हाग्रा सोरजिबाय जों साननानै नायदो जोंनो साननो हानाय गोहोखौ इसोरा दिनै फोरबोआ जोंनो होबाय बेनिखायनो बोसोन बिजाबनि 20 बालाबनि 27 सिरियाव जोंखौ बेबायदि बाइबेलावहाय बुंदों फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोसो होबाय बे मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोसोखौ जों जुदि मोजां सानालासिनो जों गाज्रियावसो बाहायोब्ला बे इसोरनि बेरेखा थांनाय जाबाय बेनिखायनो मा होनदों बिनि सिगाङाव मुवा मुंसेबो थाखोमानो हाया जों संसारनि हिसाबै जों थाखोमानो हागौ जोङो मानसिफोरनि नुनायाव जों आन्दोआव गाज्रि खामानि मावनो हागौ संसारनि मानसिफोरनि मेगननि नोजोरनिफ्राय बारग'नो हागौ नाथाय बे गोजौआव थानाय फोरबो इसोरनि मेगननिफ्राय नोंथाङा माब्लाबाबो बारग'नो हानाय नङा बेनिखायनो मा होनदों फोरबोआ जोंनो मन आरो मोजां गाज्रि साननो हानाय गोहोखौ होबाय अब्ला जों बे मोजां गाज्रि साननो हानाय गोहोखौ बे गोसो
गोसोखौ जोङो सानालासिनो जों संसारनि गाज्रि लामाजों लोगो लोगो आन्दायोब्ला बे जोंनि जिबनाव बयनिख्रुइ देरसिन हलाय जानाय। बेनिखायनो आंनि बिदाब्लाबो आंनि फंबायब्लाबो नोंथांमोनखौ खावलायदों, इसोरा जोंखौहाय बेबायदि मोजां साननो हानाय गोसोखौ होबाय, गाज्रिखौ बिजिरनो हानाय जोंनो गोसोखौ होबाय। बेनिखायनो जों मोजां गाज्रिखौ बिजिरनायनि गेजेरजों बाइबेलाव फोरोंनाय बोसोनफोरखौ लानानै जों मोजां लामाजों आवगायलांनो। अब्ला आं बे समाव मोननैल' बाइबेल सिरि फरायबावनो सानबाय, जायफोरानाखि बेबायदि न'खरावहाय गोबांथार संसारनि लोंनाय जानायाव बेबायदिनो गाज्रि आखुआव गफबनानै थायो, बिथांमोननि थाखाय बे बाइबेल सिरिखौ आं आरोबाव लाबोबावदों। अन्नानै नोंथांमोना बेबायदियाव गब'नानै दंब्ला मोजां फारसे फै, फोरबोनियाव फै। फोरबोआ नोंखौ अनदोंखाय, फोरबोआ बाइबेलाव बुंनाय बायदिना, बिबान गिलिर बाननानै मेंनाय फै, आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन। बेबायदि गाहाम रादाब, बेबायदि मोजां बाथ्रा, अननायजों लिंग्रा इसोरजों बहा मोनबावगोन? जों बहा मोनगोन? जों साननानै नाय, फोरबो इसोरा, फोरबो जिसुआ दिनै जों सुबुंखौ अननानै, जोंनि मण्डलियारिफोरखौ अननानै गावनि जिउखौ होबाय। बेबायदिनो जोंबो गावनि बिहिनि थाखाय अननांगौ होनना बुंदों, गाव गावनि बिहिफोरखौ अननांगौ होननानै बुंदों, गाव गावनि हिन्जावफोरखौ अननांगौ होननानै बाइबेला जोंखौ बुंदों। बेनिखायनो जों बे समाव बाइबेल सिरि नेब'नि इफिसियानि 5:25 सिरिखौ बेबायदि लिरदों, बिसाफोर ख्रिस्ट'आ जेरै मण्डलिखौ अननानै गावनि जिउखौ होबाय, बेबायदिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिफोरखौ अनदो होनना बुंदों। अनलायग्रा लोगोफोर, सोरबाया बेबायदिनो संसारनि गोबां नानान धरननि आनजादफ्राव गोग्लैनानै गावनि बिसिखौ अननायनिफ्राय गोजानाव थाङो, गावनि गथ' गथायफोरखौ बेंनानै लानायनिफ्राय गोजानाव थाङो, गावनि जिउखौ बबेयाव दङ बेयो साननानै मोना, गाव बबे पर्जायाव दङ बेखौ साननानै मोना, गावनि बिबाना मा, आंनि थांनानै थानायनि बिबाना मा, आं जुलि जानायनि उनाव, आंनि न'खर दानायनि उनाव आंनि बिबाना मा, आंनि न'खरखौ आं उन्नति खालामनांगोन, आं अननायजों आंनि गथ' गथायफोरखौ फेदेरलांनांगोन, फोरोंलांनांगोन। नाथाय बेखौ सानालासिनो गावनि देहानि, गावनि गोसोनि गोजोननायखौल' नागिरनानै दिनै संसाराव गोबां बेबायदिनो हौवा माहारिया बेबायदिनो गाज्रियाव थांनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो आं जोबथियाव मोनसेल' बाइबेल सिरि आं फरायबावनो सानदों। बिनि सिगां मोनसे खोथा आं बुंनो सानदों। जों साननानै नाय, जों माबा मोनसे जोंनि जिबनाव, जोंनि देहायाव जोङो आघात जायोब्ला, आसियाव मोनसे फिसा बौवोब्ला, थै ओंखारोब्ला जों बेखौ मा खालामो? जोथोन लायो, बेन्डेज खायो। बेबायदिनो जोंनि जिबनावबो, जोंनि न'खरावबो, जोंनि बिहिफोरा बेबायदिनो आघात मोनोब्ला जों बिनि गोसोखौहाय अननायजों सुफुंनो गोनांथार अनलायग्रा लोगोफोर। बेनिखायनो इफिसियानि 5:28 सिरियाव जोंखौ मा बुंदों? जों नायनि, जेरै गाव गावनि मोदोमखौ अनो, बेबायदिनो साफ्रोमबो गाव गावनि बिहिखौ अननो नांगौ। प्रेज द लर्ड। अब्ला जों खोनाबा बेवहाय, जेरै गाव गावनि मोदोमखौ अनो, बेबायदिनो साफ्रोमबो गाव गावनि बिहिखौ अननो नांगौ। जायहा गावनि बिहिखौ अनो बियो गावखौनो अनो होनना बुंदों। जायनाखि गावनि बिहिखौ अननो हाया बे गावखौबो अना होननानै बुंदों। गावखौबो अना, मानि थाखाय? बे गावनि बिहिखौ जोथोन लानो हायाब्ला, बे गावखौबो जोथोन लायालासेनो संसारनि नानान धरननि आनजादफ्राव बियो दिनै फेलें जानानै थायोब्ला, संसारनि लोंग्लुंनाय जाग्लुंनायाव थायोब्ला, गावनि देहाखौ जेरैबायदि जोथोन लानांगौ बेयो जोथोन लानो हानाय नङा। बेनि लिभारफ्रा, बेनि किडनिफ्रा डेमेज जालांगोन, गावनि देहाखौ बियो जोथोन लानो हानाय नङा, बेनि खानाय दारिफ्रा लावफबलांगोन। अब्ला नों साननानै नायदो, गावनि बिहिखौ अननो हायाब्ला बेयो गावखौबो अननो हाया होनो। बेनिखायनो अनलायग्रा बिदा फंबायफोर, जायफोरानाखि बेबायदि संसारनि गाज्रि आखल आखुआव गोदोनानै दं, बिथांमोनखौ आं बे समाव खावलायदों, मोजां फारसे फैनानै जों गावखौ समायना खालामनि। जोंनि गाननाय जोमनायजों नङा, जोंनि देलायनायजों नङा, जोंनि गोसोआवहाय मोजां जानायजों जों गावखौ समायना खालामनि, मेहेरगोनां खालामनि। इसोरनि अननायखौ जोङो आवग्रिनि, आरो जोंनि न'खरफ्राव गोजोननाय, सान्थि आरो जोङो रंजानायखौ जों आवग्रिनानै लानो बे समावहाय। अब्ला बे समाव जों खोनानो मोनबाय, इसोरा जोंखौहाय जों माबायदि अननांगौ, गावनि बिहिफोरखौ, जोंनि देहाखौ जों माबायदि जत्न लानांगौ। मानोना बे देहाया जोंनि फोरबो इसोरनि थाग्रा मन्दिरखाय जों बेखौ संसारनि गाज्रिजों लोंनाय जानायजोंहाय जों जुदि खालाय खालामनानै दोनोब्ला बेवहाय फोरबो इसोरा माबोरै थागोन? जोंनि बे गोसोखौ जों मन्दिर हिसाबै जों बाहायनांगोन। जोंनि बे देहाखौ जों मन्दिर हिसाबै बाहायोब्ला जों बेखौ साखोन सिखोनै लाखिनांगोन। अनलायग्रा लोगोफोर, अब्ला फैदो जों दिनैनि आर'ज खावलायनाय हाबाफारिखौ नोंथांमोननो फरायथिनानै होनायनि सिगां नैबे सावगारिखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो लाबाय। नोंथांमोना बे सावगारिखौ मोजाङै नायना लाग्रो। बे अन्थाव उन्दै बिनानावानो जाहैबाय आफसाना बसुमतारी, क'क्राझार मक्ताइगावनिफ्राय बिनि बिफा इमानुएल बसुमतारीया आंनिसिम आर'जनि खावलायहरदों। बिनानावा मिथिमोनै बेरामाव बियो भुगिनांनानै दं होनना बुंदों। बियोहाय
सिथर बेरो आरो थिफुयो थिफुनानैहाय बेबायदिनो सायो होनना बुंदों। बेनिखायनो जों दा बे बिनानावनि थाखाय जों लोगोसे आर'ज खालामगोन। आरो नैथियावहाय दङ जोंहा बोसोनसुला बसुमतारी चिरां खुंख्रा जरानिफ्राय बिथाङाबो 2 माससो जाबाय होनना बुंदों। बेबायदिनो जन्दिसाव भुगिनांनानै दं। लोगोसे बिथाङा हिमग्ल'बिना गोबांथार खम होनदों, जाबाबो लोंबाबो बेखौ बारायहोनो हायाखै। बियो बङाइगाव, सिलिगुरि, गुवाहाटि बेबायदियाव नायजाबाय, अब्ला बेनि देहायाव दासिमबो मोजाङै सोखाजानायखौ मोननो हायाखै। बेनिखायनो बे फंबायनि थाखायबो जोङो दा आर'ज खालामगोन। आरो जोबथियाव जोङो सासे बिनानाव मुंखौ बिथाङा लिरहराखै, उदालगुरिनिफ्राय होननानै बुंदों। गावनि बिसायनि थाखाय बे आर'ज खावलायदों। बिसाया बेखौ बोराबनानैहाय रायदावि जानानै दं होनना बुंदों। 2 सानथाम जालांबायनो। थारैनो बेनि बिसायनि गोसोनि दरखौ जेन फोरबोआ खेवनानै होयो, गुरै खालामनानै होयो, जों बेखौ इसोरनो गथायगोन। नाम मिथियाब्लाबो जों इसोरनो गथायगोन। आरो लोगोसे बे बिनानावानो गावनि बिफानि थाखाय आर'ज खावलायदों। बेयावहाय बेनि बिफाया बेबायदिनो संसारनि लोंनाय जानायाव गफबनानै थायो होनना बुंदों। बेनिखायनो जों बेखौहाय आरोबाव आर'ज खालामबावगोन। अब्ला जों खोनानो मोनबाय, गिबियावनो जोंहा बिनानाव आफसाना, लोगोसे नैथियाव बोसोनसुला आरो सासे बिनानाव, बि गावनि बिसायनि थाखाय लोगोसे गावनि बिफानि थाखाय आर'ज खालामदों। अब्ला फैदो बे समावहाय जोङो आर'ज खालामनाय, लोगोसे जायफोर बिथांमोना गाव गावनि देहायाव बेबायदिनो सैनांनाय, भुगिनांनाय आरो गाज्रि साननायफोराव दं, बिथांमोनाबो गाव गावनि गोसोखौ इसोरनो गथायदो। बे समावहाय जों लोगोसे आर'ज खालामनाय दै। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ सिरापा नों आफाखौ थानो बे समाव मिलायना हामबाय नों गेदेर अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ नोंखौ गाबज्रिनो आरो महिमा गौरब खालामनो बे समखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों। नाथाय दानो बे समाव नोंथांनाव गथायदों। बे मोजां समाव जायफोर बेक्तिफोरा दिनैहाय नोंनियाव आसा आरो बरसा लानाय, गाव गावनि देहानि गोबां सैनांनायफोराव भुगिनांनायखौ लाबोदों, बिथांमोननि जिबनाव थानानै नोंनि गेदेर महिमाखौ नुजाथि होगोन। बेनिखायनो नोंखौ हामबाय आरो हामबाय होनदों। फोरबो दानसेयाव गथायदों। फोरबो बादि क'क्राझारनि इमानुएल बसुमतारी, बे गावनि फिसाजो फोरबो आफादजि आफसाना बसुमतारी, बिथांनि थाखाय जि आर'ज खावलायदों, बिथांनि जिबनाव दिनैहाय मिथिमोनै बेरामा साग्लोबदों। फोरबो आफा बेनि देहायाव गोबांथार सैनांनाय, भुगिनांनाया फैदों। फोरबो आफा बेनिखायनो बे उन्दै बिनानावखौ नोंफानाव गथायदों। बिनि गासै देहा सोलेरखौ नोंफानाव गथायदों। नोंनि अननायजों बिखौ बेंनानै लादों, नों अननायजों बिखौ सोखादो। फोरबो आफा नोंनि गेदेरथार महिमाखौ बेनि सायाव नुजाहोदो। फोरबो आफा नोंनि गोथार जोंनि गेजेरजों बेखौहाय स्पर्श खालामनानै सोखाजानायखौ होदो। फोरबो आफा बे बिनानावनि जिबनाव गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ मोननो हायो। देरनानै नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसानि खामानि मावलांनो हानाय बायदि बे बिनानावखौ अनखांदो। फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों लानानै बेखौ हुस्थ' खालामदो, स्पर्श खालामदो। बे समाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बे बेरामखौ नों गोजान खालामदो। फोरबो आफा दानो हामबाय नों जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय। दानो बे समाव गथायबाव जे चिरांनि खुंख्राजरानि फोरबोआव जि बोसोनसुला बसुमतारी, बिथांनि जिबनाव दिनैहाय बिथांनि देहायावबो गोबांथार सैनांनाया, दिनै भुगिनांनाया दैदों। फोरबो आफा मास मोननैनि सिगांनिफ्राय बे जन्दिस बेरामाव साग्लोबनानै दं, गोग्लैनानै दं। फोरबो आफा बेयो दिनै गोबांथार बेबायदिनो मुलिफोर जाबाय, ट्रिटमेन्ट लाबाय, अब्लाबो बियो बे बेरामनिफ्राय सोखाजानायखौ मोननो हायाखै। फोरबो गोबांथार हिमग्ल'बिन खम दिनैहाय मिथिनो मोन्दों। फोरबो बेनिखायनो ओमफ्राय बिनि देहा सोलेराव थानाय हेफाजाब खालामदों। नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बेखौ सुफुंदो। नोंनि पबित्र आत्मानि गेजेरजों नोंनि गेदेरथार महिमाखौ बिनि सायाव दोनदो। फोरबो आफा जि मुलिफोर बाहायदों, बिनि सायाव नोंनि गेदेरथार बोरखौ, आशीर्बाद आरो महिमाखौ दोननानै बिनो सोखाजानायखौ होदो। बिथांनि जि गोसोनि गाबनानै दिनै नोंनि आथिं गुदियाव फैदों, बिनि गोसोनि गाबनायखौ नोंनिफ्राय दिनै सुफुंबाय। बेनि थाखाय नोंखौनो हामबाय आरो हामबाय होनदों। नोंनि गेदेरथार महिमाखौ, नोंनि गेदेरथार अनखांनायखौ बिनि सायाव दोनदो। फोरबो बेनि देहा सोलेराव जिखि प्रयजन बेखौ बिनि सायाव होफ्लायदो। फोरबो आरो बे समाव जोबथियाव नोंफोरनाव आथिं गुदियाव आरो गथायबावदों। फोरबो उदालगुरिनि जि सासे बिनानाव, फोरबो बे गावनि बिसायजों दिनै बोराबलायनानै बिनि बिसाया बेखौ जे रायदावि बोराबलायनानै थानाय, बिथांमोननि न'खरावबो बिथांमोननि गोसोनि दरफोरखौबो बुजिलायनो हानाय बायदि नों बेखेंनानै होदो। फोरबो नोंनि अननायनि गेजेरजों बिसोरो न'खराव गोजोननाय, सान्थि आरो रंजानायखौ मोननाय बायदि बिथांमोननि न'खराव थानानै हेफाजाब खालामदो। फोरबो बुजिलायनो हानाय, गाज्रि सानलायनाय, मिसआन्डारस्टेन्डिं बेफोर गासैबो जेन गोजान जायो। नोंनि अननायजों बिसोरनि न'खराव गोजोननाय आरो सान्थिखौ मोननो हानाय बायदि। आरो दानो बे समाव गथायबावदों। फोरबो आफा जि बिनिनो बिफा, फोरबो आफा बे दिनै संसारनि गोबांथार लोंग्लुंनाय जाग्लुंनायाव बियो दिनैहाय गफबनानै थायो। बेनिखायनो बिथांनि गोसोनि दरखौ नोंनिफ्राय खेवनानै दिनैनि अननायखौ बियो मोननाय बायदि नोंनि गेदेरथार महिमाखौ बिनि सायाव दोनदो। फोरबो आफा बिनि जिबनावबो नोंनि अननायखौ जे बुजिनो हानाय, सानखांनो हानाय गोहो आरो सक्तिखौ बिनि सायाव होफ्लायदो। नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ बिनि सायाव होफ्लायदो। नोंनि जोबनो गैयै महिमाखौ बिनि सायाव दिन्थिदो। फोरबो हामबायनो जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय। दानो बे समाव गथायबावदों। फोरबो जायफोर बेक्तिफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं, बिथांमोननि गोसोनि दरफोरखौ नोंनिफ्राय खेवनानै होदो, खुलिनानै होदो। नोंनि गेदेरथार अननाय, आशीर्बाद आरो बोरखौ बिथांमोननि गेजेराव दोनफ्लायदो। फोरबो बिथांमोना जि खामानि थाखाय दिनैहाय मावनो थाखाय थाम खालामदो, बिथांमोननि बे गासै खामानिफोराव थानाय हेफाजाब खालामदो। फोरबो नोंनि गेदेरथार अननाय, आशीर्बाद आरो बोरखौ होदो। फोरबो जायफोर बिथांमोननि
न'खराव दिनै गोजोननाय सान्थि आरो रंजानायनि थाखाय नागिरगासिनो बिथांनि न'खराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ होफ्लेदो हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय दानि बे समाव गथायबाय जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो गुसुं आरो सासे बासाया खिथु जिसुनि आमेन। अब्ला बे समाव आं नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबाय होनबावदों बे हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय आरो बे समाव नोंथांमोनखौ खावलायनो सोरबाया बेबायदिनो आरजनि खावलायनाय दंब्ला बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव हरनो हागोन अननानै नोंथांमोनखौ आं खावलायदों बेबायदि इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों बयबो मोननाय बायदि हानायमानि बे भिडिअखौ शेयार खालामगोन आं नोंथांमोनखौहाय आसा खालामदों लोगोसे फोथायदों मानोना बेबायदि इसोरनि अननायनि थाखायनो दिनै संसाराव गोबां मानसिया फाबाव गब'नानै दङ आरो बेबायदिनो गाज्रि लामायाव गब'नानै दं बेनिखायनो इसोरा जेब्ला जोंनि गोसोआव सौगोन जोंनि गोसोखौ लिंगोन अब्ला जों बे गासैबो गाज्रिनिफ्राय गोजान जानानै जों इसोरनि अननायाव मोजां आखुलै मोजां न'खर रंजानाय न'खर आरो गोजोननाय न'खर दानो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै।